बैसागु न'फोरखौ बिबार बिलाइफोरजों समायहोनांगौ नालाय समायहोबाय बैखौ आरोबाव गथ' बोरै बैजों हर मा खालामलाबायखो नोंसोरलाय? हा? मा खालामलाबायखो? मा खालामनो नागिरदों? मोसौखौ माला गानहोनो नागिरदों। माला गाननो नागिरदों? मानो माला गानहोयो? बैसागुनि। थुखैयोबो? औ। गस्ला थुनसै ओमफ्राय फोथा। दे नै बिथांजोआ नै बानायगासिनो दङ। माबेसे मोसौआलाय? मानै? दे अब्ला नायलांबाय थादो लोगोफोर। बेलाय मा जालायखो? मा हांगार माबालाबायखो? मोसौखौ देलायहोनो साराय एरियाबो गोजों जानांगौ नालाय हांगारखौ हल'बाय सारायाबो देलायनांगौ बेनि हांगारखौसो होयो आरो मोसौखौ देलायहोनांगौ गोदोनि आबै आबौनि आयंमोननि मोसौआ माथो हामख्रमख्रमथार मोजां थुखैबाव हरै नाङाखैदां गाइखेरखौनो होआ मोसौआनो उरलाय लांला ओंखायनो बारा बैसागु जिखौबो सुना होनांगौ दुगैफेरनो मोनाखै एबारसो फार्स्ट बैसागु फार्स्ट टाइम नोंहा संख्रि ओमफ्राय नैबेहा फोथा फुननो हांगार ओमफ्राय थाव फुननांगौ फोथा थुग्रा होग्रा बिबार दै सान्थि नांबावगौ माबा मामिनाव मामिना सौगोन हा फामफार নাই নাই আমাৰ ঘৰতহে আছিল এতিয়া আছে না নাই আগত আছিল হয় নহয় নে এই যে আমাৰ ঘৰত আছিল আর কি जाबाय उदैया खालि नायनोल' गोरों बियो मालाय देलायनायखौ मानायखौ नायबाय सोरबा नांगौबा लांदो
आंनो 1000 हो बैसागु नामैनो हरगोन आं नैखौनो जाम्बिना लाइखौ माबा नाङालै मामि लाइखौ होनांगौआ माबा खोलैबायसो बेना जा फैफिन आलदा बे गोदान लाबा मोनिका माला गाननायावनो गिनानै गोलैलायबायसो दे मारै फार्स्ट टाइम गाननाय ना दे एबारसो फार्स्ट टाइम गाननाय जाहैबाय बिबो संख्रि फैदो दे संख्रि फैदो दे जाबाय नांबायबायानो हरदो हमथायदो जनिखाया दिनै फुजा थांनांगौ नोंसा दा देलायदों सौजागोन गार गियो रलै सायाखै लान्जा हमदोलाय नैबे सिख्लाया खामानि गैथ्रा नै जाबाय नै मामिया कमप्लिट जोब्बाय माबायदि मोनखो माबानानै औ माथा खुलुमबाय माबायदि मोनखो थुखैनानै बैसागुआव मोसौखौ थुखैनानै ओमफ्राय थाव फुननानै फोथा थुबाय माला गानहोबाय ओमफ्राय गोदोनिफ्रायनो बिदि नेम दंखायो नालाय मोजां मोनबाय आरो खालामनानै बोसोरै खालामखायो आं रोङाबाबो ঠিক আছে बाय बाय